जों गोबां समाव सरखारखौ जोङो जोंनि लुबैनाय बायदि मोनाब्ला एबा जों रायजोआ रायजोनि मायबा खहा जानाय खामानि मावनाय बायदि मोनोब्ला जोङो सोरखारखौ बिराद माने सोंखारियो, रायो, क्रिटिसाइस खालामो। नाथाय जों एसेबांबो हुस गैयै जानो नाङा। जेब्ला सरखारा मोजां खामानि मावो अब्ला जों सरखारखौ बाख्नायनोबो रोंनो नांगौ। जेब्ला सरखारा मोजां इनिसियेटिभ लायो जोङो बरायनो एबा welcome खालामनोबो बावगारनो नाङा। अके, स' बेनिखायनो आं सरखारखौ सम सम गोबां माबा माबि जोंनि बुजिनायाव जायखौ जों गोरोन्थि मोनबोदों, रायजोनि थाखाय खहा गोनां होननानै सानबोदों, जेब्लानो इनिसियेटिभ लायो सरकारा आरो बे इनिसियेटिभफोरखौ जों जेब्ला रायजोनि थाखाय खहा गोनां होननानै सानबोदों, बे समफ्राव आं सरकारखौ क्रिटिसाइस खालामबोदों। जायफ्रा आंनि चेनेलनि भिडिअ नायग्रा, पेजनि भिडिअ नायग्रा, बिथांमोना मोजाङै बुजिगौ। दिनै आङो रायनो फैयाखै, क्रिटिसाइस खालामनो फैयाखै, दिनै आङो बाख्नायनो फैदों आरो आङो welcome खालामनो फैदों। बे मास मोनसे मोननैयाव मोनथामाव सरकारा जेरैबायदि गभर्नमेन्ट जब होनायनि थाखाय इनिसियेटिभ लादों एबा अलरेडि लाबोबाय आरो फैबाय थानाय मास मोनसे मोननैनि गेजेराव माखासे माने जब होनायनि थाखाय एडभार्टाइसमेन्ट होदों, बेयो थारैनो बाख्नायथावना। आगोल समफ्राव जोङो बेबायदि नुबोआखैमोन आरो नै बावैसो साननैसो सिगां होनाय ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि जि रिक्रुइटमेन्ट होबाय, बियो एकदम गोरबोनिफ्राय साबायखर बावथावना आरो माने बिराद welcome खालामथावना बे इनिसियेटिभा। ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि रिक्रुइटमेन्ट आरो रिक्रुइटमेन्ट खालामनाया, जब होनाया थारैनो बिराद बाख्नायथावना आरो बरायथावना। मानो होननानै बुङोब्ला आगोल जोङो बेबायदि ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि बेबायदि गोबां बिबांनि जब होनायखौ जोङो नुनो मोनाखैमोन। आरो बेनि बादैबो आङो बुंनो नागिरनाया मा, सरकारा बे मास मोनसे मोननैयाव गोबां माने कम्पिटिटिभ आनजाद होना खुंबाय आरो नै फैबाय थानाय समफ्रावबो खुंनो नागिरदों। दा ओंखायनो आङो मा मा जब होदों, मा मा जब होनो नागिरदों बेफोरनि सोमोन्दै एसे बुंनो नागिरदों। खिन्थु मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिदे, नैबे जि पस्ट ग्रेजुवेट आरो ग्रेजुवेट टिचारनि रिक्रुइटमेन्ट होबाय, बेयाव गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जब मोनदों। बेयाव जोंनि माखासेफ्रा नैबायदि साननो हागौ आरो, जबालाय मा होनो बेलाय होखानो गोनां ना, बेखौ होखानो नांगोन ना, आरो जोङो टेलेन्टनि थाखायसो मोनदों, टेलेन्ट गैयाबा मोनगौमोन नामा होननानै साननो हागौ। नंगौ, टेलेन्टनि थाखायबो मोनदों, बेखौबो माने इगनर खालामजाया। खिन्थु जुदि BTR गभर्नमेन्टआ बेबायदि सुबिदा खालामनानै होआमोनब्ला जेसेबां टेलेन्ट थायाथों मानो बे जबखौ मोननायनि सुबिदा थायामोनबो जानो हागौ। आरो जिबायदि जोंनि साफ्रोमबो BEd थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो बे ग्रेजुवेट लेभेल आरो पस्ट ग्रेजुवेट लेभेल टिचारखौ मोनबाय, आसाम लेभेलाव जानायमोनबा हयथ' दा जि बिबांनि बा जि अनजिमानि केन्डिडेटफ्रा साख्रि मोनदों एसेबां बिबांनि मोनाबो जानो हागौमोन। बे जुदि BTC लेभेलनिल' जायाब्लासिनो आसामाव, इन्टायार आसामाव जानायमोनबा जोंनि बर'फ्रा एसेबां बा BTR ओनसोलनि जायखिजाया मानसिफ्रा बड'आनो जाथों नन बड'आनो जाथों एसेबां इजियाव साख्रि मोननाय नङामोनबो जानो हानाय। माखासेफ्रा मेरिट लिस्टआव थायामोनबो जानो हागौमोन जुदि बियो BTR एरियानिल' साख्रि नङामोनब्ला। दा बेनिखायनो जोङो सरकारखौ साबायखर होनो गोनां, बेयो मोनसे बिराद गिदिर खामानि आरोखि। आरो बेनि बादैबो मा मा सरकारिया, बे सरकारा 4.25 बोसोराव मा मा साख्रि होदों बा माखासे गोलैनानै थानाय आगोलनि सरकारनि माने इंगेज खालामनानै दोननाय 99 टिचारफोरखौ रेगुलाराइज खालामबाय। LP UP माने प्राइमारि लेभेलनि टिचारफोरखौ माखासेखौ रेगुलार खालामबाय जायफ्रा माने 6 मान्थनि जानानै दङमोन। आरो बेनि बादैबो माने नै दाखालि बावैसो फरेस्ट टार 1, फरेस्ट ग्रेड 3, ओमफ्राय थार्ड ग्रेड, ओमफ्राय 4 ग्रेड, थार्ड ग्रेडआबो मोननै, HS level आरो ग्रेजुवेट लेभेल, ओमफ्राय आरो बेबायदि टेकनिकेल, नन टेकनिकेल आरो गोबां माने बिफानफ्राव साख्रि होनायखौ जों नुनो मोन्दों। माने साख्रि होनो थाखाय एग्जाम अलरेडि खुंलांनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बे माखासे फैबाय थानाय forester 1, forest guard, third grade, HS level आरो ग्रेजुवेट लेभेल, 4 ग्रेड, बै माने साख्रि होनो गोनां आनजादफ्रावबो माने पस्टफ्रावबो जुदि फैसा थाखा लायाब्लासिनो साख्रि होयोब्ला माने बेबायदि मोजां सरकार जोङो बर्थमान मोनथ'वाखै होनना बुंनो हागोन आरोखि। ओरैबायदि दा आंखौ सोरबा सोरबा वान साइडेड मानसिफ्रा आंखौ वान साइडेड होनना बुंगोन आरो, जाय मानसिफ्रा वान साइडेड बियो सोरबा बुंनायखौ वान साइडेड मोनो आरोखि। आरो मानसिया वान साइडेडानो जाखानांगौ, जाय मानसिया वान साइडेड नङा बेयो ओरैबो नङा ओरैबो नङा, गेजेरावनो थानानै सोरजोंबा गाज्रि मोनजानो गिनानै थाग्रा गिख' मानसि। जाय नंगौ बेयाव थानो हानांगो। आङो गेजेरनि मानसि, आङो वान साइडेड नङा होननानै नोङो मोनसेल' साइडआव थायाब्लासिनो, जाय नंगौ बे साइडआव थायाब्लासिनो नंगौनिबो नङैनिबो गेजेराव थायोब्ला बियो गिख' मानसि आरो बियो नंगौ नङाखौ बिजिरनो रोङै मानसि। जेब्ला नोङो वान साइडेड, येस नैबेनो कारेक्ट, आं बेखौनो दंखायो होननानै थानो हागोन, नोङो सैथो माबे। आरो जाय मानसिया वान साइडेड बियो जायखिजाया मानसिखौनो वान साइडेड साननानै लायो। आंखौ दा गोबां मानसिफ्रा जायफ्रा वान साइडेड बै मानसिफ्रा आंखौ वान साइडेड होननानै बुंगोन आरो कमेन्टबो लिरगोन। नाथाय नोङो आंनि भिडिअफोरखौ नायोब्ला नुगोन आं माखासे समफोराव सरकारनि इनिसियेटिभफोरखौ क्रिटिसाइज खालामबोदों, सोंखारिबोदों। आरो माखासे समफोराव जेब्ला मोजां खामानिफोरखौ जोङो नुदों आरो मा रायजोफोरा मोजां होनना सानदों, बे खामानिफोरनि समाव, बे खामानि मावनाय समफ्राव बुब्लिफ्राव आं सरकारखौ बाख्नायनोबो बावाखै आरो गाज्रिनि समाव आं सोंखारनोबो बावाखै। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, ओरैबायदि साख्रि होदों आरो होनो थाखाय इनिसियेटिभ लादों, बेयो जुदि थारैनो बिराद मोजाङै जामारोब्ला, थाखा फैसा लायाब्लासिनो बे साख्रिफोरखौ होमारोब्ला, बेबायदि मोजां सरकार जोङो मोननाया जोंनि थाखाय बिराद साफाल गोनां होननानै जोङो बुंनांगोन आरोखि। नोंथांमोना साननानै नायदो, एसे निउट्रेलाव थानानै नाय। आंबो निउट्रेलाव थानानै नायदों, आङो जेबो पलिटिकेल पार्टिनि मानसिबो नङा। सोरबा सरकारखौ बाख्नायोब्लानो आङो बे सरकारनि माने मानसि, बा आङो माबा मोनसे पार्टिखौ बाख्नायोब्लानो बे पार्टिनि मानसि, बिदि नङा। जाय मानसिया वान साइडेड बियो सोर मानसिया वान साइडेड बेखौ बिजिरनो गोरों, आरो जाय मानसिया थार बिजिरनो गोरों बियो वान साइडेडानो जाखायो। बथ साइड माब्लाबाबो जानो हाया, मानो होनबा बथ साइड माब्लाबाबो कारेक्ट जानो हाया, जायखिजाया मोनसेयासो कारेक्ट जायो। मोननै मोनसे जिनिसा मोननै मोनथाम एंगेलनिफ्राय साइड माने राइट जानो हाया, बियो मोनसेल' एंगेलासो राइट is right. ओंखायनो नोङो जेब्ला वान साइडेडब्ला नोङो आंखौ वान साइडेड बायदि नुगोन नोङो। अके, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौ। Bye bye, see you next.